जोबोद गोजोननाय मोनदों। आङो गिबियावनो कक्लाबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरदों। बिथांमोना गोबां भट होनानै मन्टु बर' बिथांखौ देरहाहोदों। लोगोसे मानगोनां प्रमद बर' सार बिथां, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरदों। जोंनि हिमन्त शर्मा सार बिथांनि जोंनि बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि बिथांमोना गासैबो ज' जानानै बिथांखौ देरहाहोदों। लोगोसे कक्लाबारि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बिथांखौ देरहासार होनायनि गेजेरजों कक्लाबारि ओनसोलनि जायगाया जाहाथे जौगालांनो हायो, बेफोरनि थाखाय बिथांखौ भट होनाय जादों। आङो बयनिसिमबो साबायखर जासिहरदों। बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना सावरायगोन, गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना सावरायगोन। बेखौ आं बुंथ'नो हाथ'वा, खिन्थु बिनि सायाव सावरायनाय जागोन। बेवहाय जोङो कक्लाबारि ओनसोलाव इडुकेसनखौ बांसिन गुरुत्व होनाय जादों। इडुकेसन सेक्टरनि बेलायाव जों बिथांमोनखौ आवगायलांनो हानांगोन आरो लोगोसे आइजोफोरनि थाखायबो जि बिथांमोना असुबिदाफोर दङ, बिथांमोनखौ माने हेल्प खालामनायनि गेजेरजों कक्लाबारि ओनसोलनि जि समस्याफोर दङ, बेखौ जोङो 50% बाबो आगोलाव खालामग्रोनानै लासै लासैनो जोङो 100% खालामलांगोन होननानै आसा दं। बिराद खुसि जादों, जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बिथांमोना मोजां थासारिखौ लुबैदों आरो बिनि गेजेरजोंनो बिथांमोना जाय बिथांखौ भट होनानै देरहासार खालामदों आरो बे बिथाङानो देरहानायनि गेजेरजों बिथांमोना खुसि जादों, रंजादों। आं बिनि थाखायनो खुसि जादों आरो।